চাওক মই ৩-৪টা সমষ্টিটো চাই আছোঁ শিৱসাগৰ নিৰ্দেশত আৰু আমাৰ কনষ্টিটিউশ্যনেলি दिनै मानाव गेदेर फेरेंगा बसुमतारी बिटिआरनि फरेस्ट EMनि बिबानगिरि सासे फेरेंगा सारा दिनै बुंदों मोनब्रै समष्टिखौ आं नायगासिनो दङ होननानै बुंदों। मोनब्रैखौ दोनथ' सार नोङो नोंनि बे 14 नं चिरां दुवारनि जेनाखि रायजो राजाफ्रा नोंखौ मोजां मोना मानो नोङो 10थायानो नाय 20टा समष्टियानो नाय अल BTCखौनो नाय नाथाय नोंखौ बे 14 नं चिरां दुवारनि जेनाखि नोंखौ देरहाहरनाय सोद्रोमाफोरानो नोंखौ सैला मानो नोङो दिनै मिडियानि गेजेरजोंसो मोनब्रै नायदों होनना बुंदों नोंथ' नायाखै नों नायनायमोनब्ला नों सहाय होनायमोनब्ला दिनै बिथांमोना जोंनि EPP पार्टियाव मानो फैदों नोंथाङा बेखौ गोथौयै सिन्था खालामनानै ला सार नों खुगाजों होफ्लाबा जानाय नङा नों गुदुं सिङाव एब्रिनानै हम डिपार्टमेन्टनि EMसो मावदोंमोन नोंनि फरेस्ट EM डिपार्टमेन्टखौ दोनथ'नानै हम डिपार्टमेन्टनि EMसो मावदोंमोन नाथाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथियो नों मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव मोखां सुफ्लाबा मा जानाय आरो नोंनि जेनाखि फरेस्ट EMनि जेनाखि बिबान फरेस्ट EM डिपार्टमेन्टनि जेनाखि बिबानखौ आलायदों बे जाहैबाय शिबजों समान डिपार्टमेन्टखौ नों लादों अल BTCआव 40टा समष्टियावबो नोंहा पावार दङ 40टा समष्टिखौबो नायनांगौआ नोंनिनो दायथ' मोनब्रै डिपार्टमेन्टखौ बुंनाय लोगो लोगो नों मिनिजागोन नोङो रायजो राजाफोरजों नों मिनिजागोन सार नोंहा लासिं सिं गन्थं गैयि नोङो मानो होनना बुंबा BTC 40टा समष्टि दङ 40टा समष्टिखौबो नायनांगौआ निस्सय नोंनि दायथ'मोन नाथाय नों बेखौ नायनो हायासै बेखायनो नोंनि जेनगोना रोखा मिथिबाय हा नोंहा माथो दंमोन सार नोङो दिनै एकर्ड जानायनि उनावसो नोङो सासे मानसि जादों नाथाय नों रावबो इन्दिबिनो सहाय होआखै रावबो इन्दिबिखौ नों नायाखै नों नायनो रोंदों 40टा समष्टियाव नोङो बाला अन्थाइनिफ्राय लानानै कालेक्सन खालाम जाबाय नोङो नाथाय नोङो कालेक्सननि बेलायाव 40टा नाथाय नोंनि नायनायाव मोनब्रै समष्टिबो नङा नोंनि समष्टिखौनो नों नायना लानो हायाखै नों बोरैजाय मोनब्रै समष्टि होनना बुंना लागोन सार नोंहा लाजिनाय गैया दा बेखायनो दिनै गोदोनिफ्राय जेनाखि डाबल पिनिफ्राय लानानै PCDRनिफ्राय लानानै जेसेबां UPPLआव नांथाबनानै थाबोदोंमोन नङा होमबा नोंथांमोनखौ देरहासार खालामहरदोंमोन दिनै बिथांमोनहा नोंखौ नागारनानै नोंसोरखौ बे UPPLखौ नागारनानै मानो खारदों बेनि उद्देश्यआ मा नोंथांमोनहा बेखेवना होगोन ना जायनि फलाव मिथिगौ जेनाखि NDBनि जेनाखि एकर्ड जानो गोनांमोन बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि खोथा मथे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जेनाखि थांखिमोन बे बेसेबांबा गिदिर आरो NDBनि थांखिमोन बे बेसेबांबा गिदिर नाथाय उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जेनाखि नाजानाय बेखौबो नोंसोरो दानस'जोब्बाय नासयजोब्बाय NDBनि जेनाखि टारगेट थांखिमोन बेखौबो नोंसोर नासयजोब्बाय होमबा नोंसोर माखौ मोखां सुफ्लाखो नोंसोर माखौ मोखां सुफ्लानो नागिरखो माखौ मोखां सुफ्लायो प्रमद बर' नोंथ' सासे मिसलियासो नोंथाङा गोथौयै सिन्था खालाम सार नों सासे BTCनि मानसि नङा नोङो नन BTCआव गोरजा थानाय मानसिसो आं दा मिथिजोब्बाय होमबा नोङो बे BTC ओनसोलनि ट्राइबेल माहारिफोरखौ नों मालाबा नायगोन ना नाया जिबनाव नाया नोङो ओंखायनो एबार फैबाय थानाय BTC इलेक्सनाव नोंथांमोननि जेनगोना खाथां बे रोखा फाइनाल नोंथांमोनहा माला समावहाय बबे जायगायाव हाबायना थाहैगोन नोंथांमोना रेडि खालामनानै थानाया मोजां मानो होनना बुङोबा जोंनि बे BTC हालामनि रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मोखाङाव हासिबजों बुजाव होसोसिगोन बर' बिमाफ्रा होसोजोबसिगोन मानो होननानै बुङोबा बे आन्दालननि समावहाय दिनै जोंनि BTC हालामनि जेनाखि रायजो राजाफ्रा BTC हालाम नङा संकष्ट सुदियानिसिम जेनाखि जेसेबां ट्राइबेल माहारि दङ बिथांमोनहा दिनै खस्थ' लाबोदों नांबोदोंमोन मावबोदोंमोन बिथांमोनहा दिनै हाजार बर' आइजोफोरा जिनाहारि खालामजादों बे आन्दालननि दाराव दिनै हाजार बर' लाइमोनफोरा जिउ खोमानांदों होमबा दिनै बिनि मोन्थाया बहा थांगो प्रमद बर' सार दिनै बेखौ नों दंस' खालामाखै नोङो बे सिमांखौ नोङो जाफुंसार होदों
नों सासे फैलार लिडारलै फैलार लिडार नोंखौ थगायसुला होननानै बोरै मिथियो जेनाखि एकर्डआ बेसेबांबा गिदिर हालुं मैलुं एकर्ड जानो गोनांमोन बे एकर्डआ जायोमोनब्ला बड'फा उपेन्द्र नाथनि जेनाखि थांखि बेबो जाफुंगौमोन एनडिएफबि जेनाखि थांखि बा नाजानाय बा 34 years मावसोमनाय बे थांखियाबो जाफुंगौमोन नों फैलार खालामजोब्बाय नों गासिबनिबो गोसोआव दुखु दाहा होजोब्बाय रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु दाहा होजोब्बाय बर' बिमाफोरनि जेनाखि गोसोआवबो नोङो दुखु दाहाखौ नोङो सुख'हायै नोङो दुखु होजोब्बाय नोङो जेनसिगोन प्रमद बर' नों जेनसिगोन बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार बे खाथांसै